हाय लोगोफोर आंनि बे जे नार्जारि गयारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दा जोङो लादुजों आंजों मा होनो लाइ खानो थांनो नागिरदों जोङो। लादु सुना हाय होनोलाय हाय लोगोफोर होनो होलाय दंफाङाव गाखोनो नागिरदों। मा बिफां सना इयो मा बिफां मा दंफां होनो इखौ माइदि खोन्थालाय नामा खोन्थाबासो मेथाइ होगोन आं। खोन्थालाय बावबाय मा दंफां आयौ आबौनाव सोंनांगौनो बावबाय नोङो खान्थालालाय औ फैदो मेथाइ ओइ नै खान्थाला थायबाय फैदो गोबाव जायो फैदो जोङो लादुजों आंजों थांनोसै बामलायदो नै नायहरलाय सुना केमेरायावहाय बाबाया रायबाय आदाखौ रायदो मानो रायदों सुना गय बागाना नै जोंना गय बागाना नै लिसुबो थायदों जोंना मेल्ला लिसु दं ने सुना नै लिसु बिबारा नै नुदोंना सुना माबामोनखौ आदै मादै आबौ आदा आगैमोनखौ जोंनाव लिसु फिथाइ जानो फै होनलाय आदै आबौफोर लिसु फिथाइ जानो लिसु जानो देनां मोनबा ना सुना देनां मोनबा बर'दिन नङा सुना थाबनो मोनो थाबनो मोनगोन ओंखारदो दे बैनि हुखानिफ्राय बेयावबो दं लाइ जिब्रि फान्थाव दङ ना सुना जोंना फान्थाव थायदों सिङाव दङ औ फैदो थायहांबायसो जोंना औ नै जोंना लाइया नै बे लाइ बेखौनो खानो लांनोसै आरोना बाथोन जानो लांनो नागिरदों फैदो इयावबो दं दासो थायहांदो सुना फैदो दासो थायहांदो नैथिंसो दङ बैथिंसो दं नै बाव थाइसे दंमोन नै बोरैबासो जाजोब्बाय फैलाय गाज्रि जाबाय ना फैदो फान्थावा नै आं दा खागासिनो दङ Rồi थाथ'दो आं थाथ'दो ओइ थिंबो दं इयावबो दं खाया लिसुना ओइखौ खाया नोंसिनिथिं बिदि लाइ दंना गैया लोगोफोर नै लाइ जिब्रि होननानै बुङो आरोना खाबाय आं एसे बुरजायानो खाखादों दा जानो नै लेबर बागोन लेबर दं नामा आयौ आं गिबायसो फैदो नै लाबाय गोबाव नै जोंना लादुखौ आं लादुखौ बामथ'ला फैदो सुना फैदो ओइ जिबौ थायोनो सानजौफुआव नों मिथिया फैदो औ नै बानलुआबो हाग्रा जाजोब्बाय बेखौबो साफा खालामनांगौ फैदो
नै बिथिंनि गया एसे मोजां जानानै दंनो लोगोफोर ओमफ्राय नैबे एसे उनाव गायनो ना देरथ'वाखै फैदो जोंनि बारि फैदो सना सोरनि हाबेल थालिर नै जोंना माबाया लिसुआ बेबो नैबाव फांसे दंबावो ओमफ्राय न' सिथ्लायावनो फांसे दं ओमफ्राय आरो टयलेट खाथियाव फांसे दं आरो लामा खाथियाव फांसे दं ओमफ्राय बैयाव फांसे गिदिर दं आरोना ओमफ्राय बैयावबो फांसे दंबावो बै फांसेया बिबार बारदोंना बाराखै आं मिथिया बेखौहाय जा मोनजासिगोन ना सोना जोङो लिसुआनो लिसु बेखौ सोना औ खान्थालखौबो नों सिगांहाय आबौखौ खान्थाल जानो लिंहरबाय थायोमोन ना थांनाय बोसोराव फैदो जोंनाव लिसु जानो फै होन दिना जोंनाव लिसु जानो फै आनैमोन आंनि मुङा लादु होन फैदो लोगोफोर नायलांबाय थादो आरो मा खालामनाय जायो नै लोगोफोर आं दा बेखौ एसे हानानै लाबाय आरोना ओमफ्राय बेखौ सेफ्लेसिगोन आरोना बे हानानै लाबाय लोगोफोर नै आं बेखौ सेफ्लेखांबाय बेहाय होदोंमोन बानलु संख्रै ओमफ्राय थाव एसे होनानै सेफ्लेबाय आरोना सामब्रामबो गैया जानोसै बिदिनो सिम्पोलैनो जा दं बेजोंनो जानोसै लोगोफोर दा आङो दसे फरायखांनायनि उनाव जि थिखांबाय आरोना जि सुदोंमोन आं फुङावनो नै लोगोफोर आरो जोङो बाजैजों आंजों मानामुनि खाफैलायबाय आरोना ओमफ्राय मोनाथारबायबो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय गासैखौबो हामबायसै थेंक इउ स' माच आरो उननि भिडिअफ्राव लोगो मोनबावगोन आरोना बाय बाय लोगोफोर